जेब्ला बर'फ्रा सेपारेट स्टेट मोनगोन आलादा हादर मोनगोन बे समाव बर'फ्रा आलो गोजोन खामिगोन आरो बर'फ्रा गोजौ थाखोआव जोङो दावगालांगोन आरो बर' न'खर साफ्रोमबो थांनानै थानायनि राहा लामाखौ होगोन होननानै मोनगोन होननानै बे बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा मा अबस्थाजों दैदेन जाखो सोरजोंबा बायजाबाय नामा बिमा बिफा बिदा फंबायखौ जुदि आङो अननो रोङाब्ला बे मा जाति सिबिनाय जाखो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फंसे बाथ्रा बुंनाय तामुलपुराव जेब्लानाखि हाई सेकेन्डारि फिल्डनि बेबायदि मोनसे गेवलां फोथाराव मोनसे मिटिं जादोंमोन बे समाव बे बुंदों जेब्ला बर'फ्रा सेपारेट स्टेट मोनगोन आलादा हादर मोनगोन बे समाव बर'फ्रा आलो गोजोन खामिगोन आरो बर'फ्रा गोजौ थाखोआव जोङो दावगालांगोन आरो बर' न'खर साफ्रोमबो थांनानै थानायनि राहा लामाखौ होगोन होननानै मोनगोन होननानै बे बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो बे गिदिर आंनि गोसोआव अराय सम गाबखाङो बे सोंलुआ आंनाव फैयो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा मा अबस्थाजों दैदेन जाखो सोरजोंबा बायजाबाय नामा सोरजोंबा खबजायाव जोबनानै दोनजोब्बाय नामा दा बेनिखायनो जोंनि एथ'बांनाखि थै बोहैनाय बे बहा थांखो जोंनि भारत हादरनि इतिहासखौ जों नायब्ला नुनो हायो जोङो साखाथि फाखाथि गोबां हादरफ्रा आलादा हादर मोनदों अरुणाचल बे हादर मोनदों थै थोबसेबो बोहैयाखै मेघालया जि समावनाखि शिलंआ आसामनि राजधानीमोन केपिटेलमोन बे समाव आङो स्टुडेन्ट मेघालया सेपारेट स्टेट मोनदों 1971 आव बे समाव आङो स्कुलाव फरायोमोन दिनै आङो बुंनो हागौ बे मेघालयाबो जाथि मोनथामजों खौसेथि जानानै दाबिनाय हादर खासिया जैन्तिया आरो गार' आङो बुंनो हागौ बिसोरनि गेजेराव थै थोबथिं गासिबो बोहैयाखै बिसोर आलादा हादर मोनबाय दिनै जोंनि बर'फ्रा बेसेबांनाखि थै बोहैखो बेसेबांनाखि जोङो सैनांखो दिनै बिनि फिथाइखौ जोङो मा मोनखो जोङो बड'लेण्ड एकर्ड जोङो साइन खालामनानै जोङो BSc खौ जोङो मोनबाय आंहा गिदिर प्रश्नआ बेनो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बे BSc नि थाखाय थैदोंमोन नामा बे BSc नि थाखाय थैदोंमोन नामा नङा आंनि गोसोआ दासिमबो मानिया आं व्यक्तिगत हिसाबै मानिया जोङो थै बोहैदोंमोन आङो मोनसे उदाहरन होनो हास्थायो आं भुक्तभोगि आंनि न'खराव फिफा फिसाजा साब्रै नस्थ सिथार जाजोबदों बिसोरो बे बड'लेण्ड आन्दलननि थाखाय आरो आंनि बिबथै बे बड'लेण्ड आन्दलननि थाखायनो बियो रुंसारि जानांदों जिउ होदों बेनिखायनो दिनै आङो बुङो दाथि आङो बुङो दे BSc मोननायावबो आंहा सन्तुष्ट नङा मानि थाखाय जेब्लासिमहालागै जोङो सेपारेट बड'लेण्ड मोनागौ मानि आंनि जिउआव गोजोननाया अरायबो सफैनाय नङा जेरै जों आस'खान्दा आरो बिनिफ्राय नैथि एकर्ड जादों बे जाबाय 2003 आवहाय 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेसोरजों जादों बे मोनसे हाथियार दैग्रा हानजाजोंसो जादों नाथाय जों सिभिलियन्सफोरजों जायाखै हाथियार दैग्रा हानजाजोंसो बे मोनसे BTC एकर्डआ जादों बेबो आस'खान्दा आरो थामथि एकर्डआ जाबाय बे जाबाय 27 जानुवारि 2020 आवहाय बे जानानै थांबाय दिनै जोंनि बर'फ्रा मानि थाखाय गावनि जिउखौ बावसोमामोन दिनै जोंनि बर' माहारिया माखौ हामलायनानै दिनै रुंसारि जानानै थाङामोन दिनै जोंनि बर' माहारिया मा गिदिर मोनसे सिमांखौ नुनानै जोङो दावगादोंमोन नाथाय जोंनि सिमांफ्रा दिनै जाफुङाखिसै मोनसेबो जाफुङाखिसै मानि थाखाय
उदाहरण हिसाबै आङो मिज' जाथिनि थाखाय आङो मोनसे उदाहरण लाबोनो हास्थायदों बिसोरनि मिज'फ्रा हाजारखि दुस्थ'आनो जाथों हाजारखि सिखावानो खावथों बिसोरो मालाबाबो गुबुन जातिफोरनि सिगाङाव गावनि जातिनि सायाव मालाबाबो गाज्रिखौ बुङा सिखावब्लाबो बुंगोन मोजां दाखुबाबो बुंगोन मोजां लांसुनियाब्लाबो बेखौ बुंगोन मोजां नाथाय जोंनि बर'फोरनाव बे आखल आखुथाया गैया जोङो थावसो फुननानै होदेरो सोरबा जुदि सिखाव होननानै मिथिब्ला सोरबाफोर नागिरफैबा हनै बेनो होननानैसो जोंहा आसि दिन्थियो बेनिखायनो दिनै बे अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गानाइजेशना दिनै जि खौसेथिनि आगानखौ लाबाय बे खौसेथिनि आगान सुरनायाव अराय सम निस्थार गोसो लानानै जोङो आगान सुरलांगोन जोङो आगान सुरलांनांगोन आरो बे आगान सुरोबासो जोंनि जातिनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय जोंनि सिमाङा जाफुंगोन नोङो सिमांल' नुनायजों जाया नाथाय जोंनि आखल आखुथायफोरजों जोंनि मावनाय होननायफोरजों जोङो दिन्थिलांनांगोन जोङो अनज्लायनो सोलोंनि जोङो हेफाजाब होज्लायनो सोलोंनि